Praise the Lord. सिगां समफोराव जोंनि बासायगिरि फोरबो जिसुखौ हामबाय होनग्रोयो आरो नैथियाव जोंनि बे बड' गस्पेल टेस्टिमनी इउट्युब चेनेलाव हाबनानै भिडिअफोर नायहैग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोयो। दिनै जोङो आरजनि बिसय सावरायनि। नोंनियाव आरज खालामनाय गैयाब्ला नोंनियाव फोरबो गैया। मानोना नों आरज खालामब्लासो नोंजों फोरबो थागोन। जेसेनो नोङो आरज खालामगोन एसेनो फोरबोआ नोंजों खाथियाव थागोन। मानोना नों जेरै लोगोफोरजों रायज्लायो बेबायदिनो फोरबोजोंबो नोङो सानफ्रोमबो रायज्लायबाय थानो नांगोन। नोङो जेसेनो आरजखौ नागारगोन एसेनो सैताना नोंजों थाफानो खाबु मोनगोन। आरजआ मोनसे गुलिफोर बायदि। नोङो गुबुननो गोजानाव थाब्लाबो बिनि थाखाय आरज खालामब्ला अब्ला बे आरजआ जुदि फोरबोजों खोनासंजायोब्ला बे आरजआ बेनि थाखाय खामानि होगोन। आरजआबो बिब्लानो खोनासंजायो बे नङा। नों मा कन्डिसनाव दं बेखौ नोङो गावनो गाव दांग्रोमग्रो। नोंनि आरजआ खोनासंजायो ना खोनासंजाया? नोङो दागो लानानै गुबुननि थाखाय आरज खालामोबा बेयो खोनासंजानाय नङा। मानोना नोङो गुबुननि थाखाय आरज खालामैनि सिगां नोङो नोंखौ दांग्रोमग्रो। नोंनि दागोखौ नोङो फोरबोनियाव सिमान लाग्रो। अब्ला गासै नोंनि बिनाय मानिया फोरबोनियाव खोनासंजानाय जागोन। जोङो जेसाया बिलाइयाव नायबा नुयो जेसायानि 59नि 1निफ्राय 2सिमाव बहाय बेबायदि लिरनाय दं। नाय फोरबोनि आखाइया गुसुं नङा जे बियो बेजों बासायनो हाया, एबा बिनि खोमाया थसा नङा जे बियो खोनानो हाया। आन्थाय नोंसोरनि अपराध मावनायासो नोंसोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामबाय आरो नोंसोरनि पापफ्रा नोंसोरनिफ्राय बिनि मोखांखौ एसेग्राब फांथेदों बियो खोनासंनो हाया। जोङो रोखायै जोङो जेसाया बिलाइयाव जोङो फरायनानै मोनो जे जोंनि पापफ्रासो जोंनि बिनाय मानिखौ इसोरनिफ्राय गोजान खालामो। आरो जोङो मोनसे नायबावनि जेरेमियानि 33नि 3आव मा लिरदों? नोङो आंनियाव आरज खालाम अब्ला नोंनि गाबज्रिनायखौ आङो सेंगोन आरो आङो नोंनो महान आरो थाखोमानाय बिसयफोरखौ खोथागोन। नोङो दासिम जेखौ मिथियाखै। जोङो बोसोनाव मिथिनो हाबायदि जोङो आरज खालामब्ला आरजनि बिथाया मा बेखौ जोङो रोखायै बाइबेला फोरमायो। नोङो आरज खालामोब्ला फोरबोआ नोंनो नों जायखौ मिथियाखै थाखोमानाय बिसयफोरखौ फोरबोआ नोंनो खोथागोन। नोङो आरज खालामब्ला फोरबोआ नोंनि बिनायखौ सेंगोन। आरजआ नोंखौ गियानि खालामो। जेसेनो नोङो आरज खालामगोन एसेनो नोङो गियानि जागोन। मानोना आरजआ नोंनो गियानखौ मोनदेरलांहोयो। आरजआ नखराव अनलायनायखौ लाबोयो। जेसेनो नोङो आरजखौ नागारगोन एसेनो नोंनि नखरा असान्थि जागोन। आरजआ जों गासैखौबो सोलायहोनो हायो। जेरै सासे जोहोलावा गिर्जा हाबनो गोसो जायाब्ला बेखौ फोरबोनि आरज खालामनायजों बेखौ गिर्जा हाबग्रा खालामनो हायो। सासे गथ'नि बिमाया गावनि गथ'खौ मोजां गथ' जाजानो लुबैयो, नाथाय बे गथ'नि बिमाया आरजजों सोमोन्दो गैयाब्ला बे गथ'आ माब्लाबाबो मोजां जानाय नङा। नोङो गावनि गथ'खौ मोजां जाजानो लुबैयोब्ला नोङो नोंनि बिसाखौ सानफ्रामबो फुं सानसु मोना नोङो नोंनि बिसाखौ आरजआव गथायनांगोन। अब्ला निस्सय बियो नोंनि बिसालाया मोजां जागोन। आरजआनो नोंनि देहानि, गथ'नि, नखरनि, गामिनि, खामानिनि गासैनिबो मुलि। नोंनि गथ'खौ मोजां खालामनोब्ला नोङो सिगांग्रो फोरबोनियाव आरज खालामनांगोन। जोङो संसारनि मुलि एबा कबिराजनि मुलि थरसेबो जानांगौ गोनांथि गैया। मानोना आरजआनो जोंनि मुलि। नोङो फोरबोखौ मोननानैबो नोंनियाव आरज गैयाब्ला फोरबोआ नोंनो मा होगोन? नोङो फोरबोखौ मोननोब्ला नोङो आरज खालामनांगोन।